खन्थाइखौ सुजुदों अनसाय बसुमतारी। खन्थाइनि मुङा हालिया सहायनो। हालिया आयै आं सहायनानै थानो, नोंनि दिखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब सुरहाब बिखा सौवै सौवै गाबनायखौ। हालिया आं सहायनो उदखारिनि नासयनाय गादबनायखौ, सुथुरनि खैसारखौ आं सहायनो हालिया हाथारलिया। बिखा फोरदाननानै गोख्रों थांखिजों आवगायबाय आं दिनै सुथुरखौ फोजोबस्रांनो। आखायाव हाथियार दैनानै हालिया सहायनो हालिया थाथिरनो, हारिनि मोहेर जानायखौ नायबाय थानो, हारिनि गादब जानायखौ सहायना थानो ओंखारबोदो जोहोलाव जोहोलावजोफोर, हानजा हानजा खौसेयै गादब जानायनिफ्राय उदां जानो, उदाङै थांनानै थानो खौसेयै फै आंनि सुथुरनि बेरेखायै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव।